लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। दा जों थांनो नागिरदों मैगं खानो। दा थाबायलांगासिनो आरो जोङो। बेनो जोंना गामिनि स्कुला। लोगोफोर मैगं खायनो सफैबाय, खागासिनो नै थास' आथिं खादों। फुथिमा देखायहरलाय थास' आथिंखौ। आब' देखायहरलाय। दाबो एसेल' लोगोफोर, बेनो जोंना गामिया। जों गामिया नोगोर समायनाखा लोगोफोर। मनाखौ लांफाबानो जायोमोन फुथिमाया। खाखांबा थास' आथिंखौ बोथिसे मोनबाय। दा जोङो न'आव थांगासिनो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। भिडिअखौ मोजां मोनोब्ला। दिनै भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट मोनसे भिडिअआव नुलायफिनसिगोन।